Hello लोगोफोर दिनै आरो मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङावहाय नुजाफैलायबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय दायो टाइमा जाबाय 3टा ओमफ्राय दिनै आङो फिसाजोखौ डान्सआव लांनो नागिरदों सेटारडे नालाय ओमफ्राय एग्जाम जोबनायनि उनावहासो आं एग्जाम जानाय समावथ' लाङाखैमोन नालाय लोगोफोर बिनिखायनो दिनै लांनो मायबाय ओमफ्राय आङो दायो भिडिअ माने आंथ' डान्सआव थांनायखौ भिडिअ बानायखाबाय थायो नाथाय आङो दिनै जोंनि खाथियावनो बाथौनि मिटिं जानो नागिरदोंना लोगोफोर 13थि बाथौ महासभा जानो नागिरनाय जायगाखौ एसे दिन्थिलांनि ओमफ्राय आरो बेयावहाय डान्स रिहार्सल जागासिनो बेखौबो एसे दिन्थिनो होननानै आङो नोंथांमोननोबो दिन्थिगोन होननानै आङो दिनैहाय भिडिअखौ खालामनाय जाबाय आरोना नै न' सानैया जि दुस्थुखा हनै ओमफ्राय दायो थ'दो बिदिब्ला जोंहानिफ्राय 5 मिनिट नांगौ आरोना गोजान नंखाया खाथियावनोखा ओमफ्राय आंनि भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनाबो नायलांफाबाय थादो बिदिब्ला लोगोफोर दायो नै आंनि स्कुटिखौ आङो स्टार्ट खालामबाय ओमफ्राय जोंनि लामा थांबाय थानोसै बेखौबो जोंनि लामाथिं थांबाय थानायखौबो आं दिनै भिडिअ खालामसै आरोना बेनो जाबाय जोंनि गामि 1 नं बरपुख्रि जोंनि गामिया ओमफ्राय नै बे लामाया डाइरेक्ट सिद्दा बरगां बाजार मोनहैयो आरोना ओमफ्राय पाक्का जोंनि गामिनि लामाया पाक्का आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आङो जोंनि गामि मोनसे बारनाय लोगो लोगोनो आङो ब्लक इटा आरोना लोगोफोर बियो पाक्काबाबो माने ब्लक इटानि लामा आरोना बियो लोगोफोर ओमफ्राय बे लामाजोंनो सिद्दा डाइरेक्ट थेलामारा मोनहैखागोन आरोना माने थेलामारा माने मेन रडखौ मोनहैखागोन आरोना बे ब्लक इटाजोंनो थांबानो मिटिंखौ मोनहैखागोन आरोना ओमफ्राय मेन रडनिफ्राय जाय मिटिं जागोन बे जायगाखौ फैनायाबो बे ब्लक इटायानो आरोना लोगोफोर बेदोनो फैनांगोन होमबानियानो बयबो बे मिटिङावहाय बाथौ मिटिङावहाय सफैगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय नै दायो मोनसिगोनानो आरोना लोगोफोर नैबे गामियावनो गामिनि खाथिनि फोथारावनो माने मिटिङा जागोन आरोना लोगोफोर नायलांफाबाय थादो लोगोफोर दिनै माने लामाल' नुगोन दे आंनि भिडिअआव लोगोफोर मानो होनबा आङो नोंथांमोननो आङो बे लामाजों जाय मिटिं जानाय लामाजोंनो थांदों नालाय बेनिखायनो आङो भिडिअखौ एखे लामा थांबाय थानायखौनो भिडिअ खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नोंसोरो बरिं जानाङा आरोना मानो होनबा जोंनि खाथियावनो मिटिं जागोन नालाय आं बिनिखाय मोनसे भिडिअ खालामसै होननानै आङो नोंथांमोननोबो एसे दिन्थिनोसै होननानै आङो दिनै बेलासियावहाय भिडिअ खालामदों आरोना लोगोफोर ओमफ्राय नय सफैबायानो आरोना लोगोफोर बेनो जाहैबाय बाथौ महासभा मिटिं जानायनि फोथारा नै सफैबाय लोगोफोर नै बे टार्निंखौ मोनबानो सफैबाय आरोना नै बे टार्निं नै लामायावनो जि गेरहांसो दङमोन आरोना लोगोफोर खारनोबो रोङाखै हांसोआबो ओमफ्राय नै बेनिफ्रायनो स्टार्ट आरोना लोगोफोर नै बे दुब्लियावनो माने बे फोथारानो पुरा मिटिं जाजोबगोन आरोना लोगोफोर नैबे साइकेलफोरा जोंनि स्टुडेन्ट माने मोसानो फैनायफोरनि आरोना लोगोफोर आं बे मोसानायखौ उनावहाय मायनाखौ लाबोफिननाय समावहाय दिन्थिगोन नै दायो लोगोफोर बेखिनियावनो गासै फिसा पेन्देलफोर नुदोंना पेन्देलफोर खागासिनो माने दायो जाजोबथ'वाखै आरोना लोगोफोर माने मावग्राफोरा मावगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो दायो स्कुटि सालायबाय थानायावनो नोंथांमोननो दिन्थिदों आरोना नै दायो एसे माने 3टाल'सो जादों नालाय सान दङ फैफिननाय समावसो आं मोनानो हागौ आरोना लोगोफोर ओमफ्राय बैफोर जाबाय फिसा दखान आरोना मानो होनबा खामानि मावनाय थांलाय फैलाय नायनो फैनाय मोसानो फैनाय बेफोरो माने बेयावहाय साहा लोंनो हायो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बैफोरबो माने मानसिफोर फैना खामानि मावनाय रेस्ट खालामनो थाखाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बे जाबाय नै बाथौनि बे मन्दप जागोननो आरोना लोगोफोर गिदिर मन्दप जागोन आरो ओमफ्राय बै सिं खनाथिं नुहुरनाया लोगोफोर बियो माबामोन आरोना आलासि गिदिर फैबालाना जनो थाखाय माने न' बानायनानै दोनदों आरो माने टेन्ट हाउसनि न' मोजां बानायनानै दोनदों आरोना ओमफ्राय नै बे सिद्दा लामाजोंनो ओमफ्राय नै बे जाहैबाय मेन गेट जागोन आरोना नै हा होगासिनो दायो लामा बानायगासिनो बियो हाबनाय मेन गेट जागोन ओमफ्राय बेनो सिद्दा मेन रड मोनहैखागोन थेलामारा मोनहैनाय नै लोगोफोर आं दायो फिसाजोनि डान्स क्लास खालामनाय जायगायावहाय सफैबाय
ओमफ्राय माइनाया दायो डान्स खालामगासिनो आरोना ओमफ्राय आङो नेगासिनो ओमफ्राय सिङावहाय माने जनो थाखाय जिरायनो थाखाय माने जायगा दङ आरोना लोगोफोर जिरायनो हायो नाथाय आंनिया नै माइनाया जि दुस्थु खालामबाय थायो नालाय बेनिखायनो आङो जिरायाखै ओमफ्राय दसे गेलेनो होननायखाय आङो माइनाखौबो गेलेनो होदों आरोना ओमफ्राय बेखौ आङो 1 घन्टानि उनावहाय सुटि जागोन नालाय होमबानियानो आं दायो थांनोसै आरो थांनानै नोंथांमोननो आङो जोंनि बाथौ मिटिंनि थाखाय रिहार्सेल जानायखौ माने मोसानायखौ दिन्थिगोन होननानै सानदों आरोना दिनै मामा इसिंफाय जल्दि इसिंफाय लेट्रा जल्दि जल्दि आखायाव मा लादों नोङो नायलाय बेसेबां लेट्रा गेलेयो नायलाय थ'द' जहैनोसै बिद्र' बुहुम बयबो बायाव निका नासारदो सार ओमफ्राय बिमाफोरनियाथ' आरो मा खालामनो न' डिउटियानो बेनो फिसाफोरखौ लांलाय लाबोलाय खालामनायावनो माने आरो संनानै जाहोनायावनो ओमफ्राय आरो फिसाफोरनि हासबेन्डनि न'खरनि गासैनिबो जि जोम सुनानैनो माने गावनोथ' माने टाइम होनोनो हायि बायदि जायो आरोना लोगोफोर ओमफ्राय आंनियाल' नङा गासैबो बेखिनि खामानिखौ मावखानो नाङो बयबो ओमफ्राय आंबो बेबायदिनो सानजौफुनि जानाय ओरिनायफोरखौ सोब खामानि मावखांनानैहा फिसाखौ लानानै फैलायबाय ओमफ्राय दानिया माने माइनामोनिया स्कुल जाथ'वाखै आरोना दा साननैसो माने एग्जाम जोबनानै ओमफ्राय आरो गेदेर क्लास 10नि माने एग्जाम जादों नालाय बिनि थाखायनो दायो स्कुल जाथ'यैनि थाखाय माने एसे रेस्ट मोनदों आरोना ओमफ्राय 5 जानुवारिनिफ्राय स्टार्ट जाफिनगोन आरोना स्कुला होमबानिया आरो ओमफ्राय गैलायला आरोना माने खारथिंबाय थानांलायसिगोन आरोना स्कुलनि थाखाय ओमफ्राय दा साननैसो एसे रेस्ट मोनदों आरोना लोगोफोर दायो नै आङो सिङावहाय जिरायफैबाय लोगोफोर ओमफ्राय नोंथांमोनाथ' माने खोनाखाबाय डान्स खालामगासिनो आरोना गथ'फोरा सिङावहाय ओमफ्राय गार्जेनफोरा नै बेबायदि माने जिरायनो हानाय जायगा दङ आरोना लोगोफोर नै लोगोफोर आं दायो माइनानि डान्स क्लास जोबनायनि उनावहाय रिटार्न न'आव थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय दायो मोनाहां जाबाय आरोना ओमफ्राय बे आङो मेन रडनिफ्राय आङो दहाय जे फैदोंमोन ना आङो न'निफ्राय ओमफ्राय दायो आं थांफिननाय समावबो आरो मेन रडनिफ्राय माथिं हाबनांगौ आं बेखौ एसे दिन्थिनो होननानैहा आङो माने नोंथांमोननो आरोबाव भिडिअ खालामबाय आरोना आङो फैनाय समनिखौबो खालामदोंमोन नालाय ओमफ्राय थांनाय समनिखौबो खालामना होनोसै आरोना लोगोफोर नै आं दायो थेलामारानिफ्राय माने नेपालि कल'नि बारबाय आरोना लोगोफोर थेलामारानिफ्राय जों नैबे तेजपुर लाइनथिं थांबाय थाबा नेपालिफोरनि कल'निखौ आं बारबाय दायो ओमफ्राय बारनानैहा आरो ससे थांबावनानै आङो दिपु मोनगोन आरोना लोगोफोर आङो ओमफ्राय नोंथांमोननो दिपुखौबो थाव दिपुखौबो आंनो एसे दिन्थिनोसै जोंनि थेलामारानि थाव दिपुखौ आरोना एक्जेक्ट होमबानियानो एसे हमनो हाखागोन आरोना लोगोफोर मानो होनबा थेलामारायावहाय जोंनि थेलामाराखौ मोननायनि उनावहाय बेनो आरोना थाव दिपुआ बेनो दङ नालाय बिनि थाखायनो नोंथांमोना माने हमनो हाखागोन आरोना बे थाव दिपुखौ नुनाय लोगो लोगोनो माने एखे जास्ट माने एसे माने सलायबानो माने जोंनि बे बाथौ मिटिं जानायनि लामाखौ माने नुखागोन आरोना लोगोफोर आरो ओरैनोबाबो गेट बानायखागोन दा दसे बर्तमान गेट बानायाखै नालाय बेयावहाय बिनिखाय एसे खालि माने हमनो हायाबो जानो हानाय आरोना गुबुन मानसिफोरा ओमफ्राय नै लोगोफोर बेसिंगाले नै बे तेजपुर लामाथिं थांबाला आगसिथिं LP स्कुल दङ ओमफ्राय आगदासिं हाबनांगौ आरो दै लोगोफोर नै आगदाथिं ओमफ्राय बेसिंगाले साइन बर्ड होनाय दंखायो लोगोफोर नैबे साइन बर्ड होना दोनदों ओमफ्राय नै दायो सिदा दोहै आं जे जाय माने ब्लक लामाजों फैदोंमोन ना नैबेदोंनो आं दा हाबबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय हाबनानै आङो भिडिअखौ दाना आरोना लोगोफोर इसिबां गोजान नंखाया माने आं दानाबासिनो भिडिअखौ आङो सालायलांबाय स्कुटि सालायलांबाय थानायावनो आं भिडिअखौ दानखाया आरोना लोगोफोर आं बिदिनो मोनहैनाय जासिम आङो सालायलांबाय थागोन ओमफ्राय नोंथांमोनाबो नायलांखाबाय था आरोना नै सान हाबनो जाबाय आरोना लोगोफोर
नै लोगोफोर बेखिनियावहाय ना जोंनि बर' मानसि गैया दै लोगोफोर बेखिनियावहाय नै नेपालि दङ नै बेखिनियाव नेपालि दङ ओमफ्राय बे नेपालिफोरनि सिगाङावहाय बर' दंमोन आरोना लोगोफोर बेखिनिया नेपालि दङ ओमफ्राय आरो बङाल मानसि दङ आरोना बेखिनियाव नै बेखिनियाव बङाल मानसि दङ ओमफ्राय आरो बेखिनियावहाय गंसे एलपि स्कुल दंबावो आरोना फिसाहैनो आरो गंसे एलपि स्कुल दङ बेयावहाय ओमफ्राय बिनिफ्राय थांबाय थाबानो माने मानसिफोराथ' इसेबां गैखाया आरोना बेखिनियावहाय नै दायो सफैलायबाय एलपि स्कुल बेयो मोनसे एलपि स्कुल नै ओमफ्राय बेखौ बारनानै आरो थांबाय थानांगोन आरोना बेखिनियावहाय माने पुरा बङाल मानसि दङ आरो दै लोगोफोर ओमफ्राय बर'फोर बेखिनियाव गैया ओमफ्राय जोंनि बै मिटिं जानायनिफ्राय जों बिसिं बर' आरोना बर' गोजा आरोना लोगोफोर ओमफ्राय सिदा आं थांबाय थानोसै नोंथांमोना एखे जोबजासिम नायलां आरोना लोगोफोर नै लोगोफोर नोंथांमोना साननो हागौ इसिबां गोजान सागायनानै ओमफ्राय गोजान नङा दै लोगोफोर नै सफैबायानो नै दहाय दिन्थिदोंमोन ना आङो नोंथांमोना मेन रडनिफ्राय फैबा नै बे गेटजोंनो हाबनांगोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दा साननैसो क्लियार जायैखाय हमनो हायाखैबो जानो हानाय नोंथांमोना ओमफ्राय नै दायो सानाबो हाबबाय नालाय भिडिअखौ एसे खोमसि नुबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय आङो नै लामानिफ्रायसो भिडिअ खालामनाय नालाय ओमफ्राय पेन्डेलखौ नुहुराखैनो आरोना लोगोफोर फिसा नुदों नाथायबा बिराद गिदिर आरोना पेन्डेलफोरा ओमफ्राय नै बियो नै दहाय आङो दिन्थिखादोंमोन ना मण्डप ओमफ्राय नै बेफोरो रेस्ट खालामनो हायो जिरायनानै खामानि मावना मेंबाला लोगोफोर आङो दायो मोसानाय ग्राउन्डआव सफैबाय आरोना नोंथांमोनाबो नायलांफादो दुस्थु खालामना